हाय रायजोफोर आं दायो सफैबाय रौता गिरुवा होननाय जायगायाव आरोना रौता गिरुवाया दायो माने मोनसे बुस्थुनि थाखाय फेमास जागासिनो दङ आं बिनि थाखाय माने फैदों आरो नायफैदों आरोना दिनै माने ड्रेगनबो दोङो आरो बेजों लोगोसे बोग्रिफोर दोङो आरोना बोग्रि बिलाथि बेयाव माने अनेक धरननि बोग्रि आरोना मा सिस्टेमनि बोग्रिखौ माने मोननाय जायो बेखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ बिराद मोजांनि ड्रेगनफोर गायजोब्बाय आरो बिथिंहाय नै फुल माने बोग्रि गायजोबदों आं नोंथांमोननो फारि फारि देखायलांसै माबायदिहै गायो आरो बेसां बोसोरहालागै थांना थायो बोग्रिया बेखौ आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरोना नै रायजोफोरा जुदि आंनि चेनेलाव गोदान जुदि फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे नोंथांमोननो आङो मोजां भिडिअफोरखौ देखायलांबाय थानो हानाय बायदि आरोना ओमफ्राय मादै आपेलाहाय मा मासावहाय जायो जोंनि आसामावहाय जोंनि आसामावथ' एप्रिल बा गिदिर जायो एप्रिल मे जुन जुलाइफोराव खानाय जाहैबाय आरो जुनफोराव खानायनि माने फानहरनाय जाबाय आरो दायोथ' माने बारसिगोनसो आरो ना एप्रिलनि आवगोलनिफ्रायनो बारो बारनायालाय एप्रिल बा फिथाइया माहाय गिदिर जायो आं मा मासनिफ्राय बारा माबा आन्दाज खानाय जायासै आरो ना ओमफ्राय बेखौ माबायदि सिस्टेमाव फाननाय जायो ओरैनोथ' जोङो न'आव जानोल'सो गायनाय नालाय बायनोलाय बहुद फायो लकेलनि नालाय जायो 140 160 बिदिफोरावबो जादो आरो जानाय ओमफ्राय माने आपेलाथ' गोदै जायो ने जोंनियाव बिरादनो गरम ना बिराद माने जों मोननायहालागै लाखिनो सेस्था खालामदोंमोन आरो हायाखै बिराद थाइनै दंफांखौनो ओरै आवग्रिना थाइजोबनायमोन बेफोरो माने आपेल बिफाङा बिफोरनो आरो जोंनि आसामाव मानसिफ्रा जाया होननानै सानो खिन्थु आपेला जायो आरो जेनेबा फिथाइयाबो मोजाङानो जायो मात्र जोंफोर माने आदर खालामनांगोन दंफांखौहाय नै बेनो आरोना सफैबाय दायो आङो ड्रेगन बारियावहाय आरोना ड्रेगन बेनो जाबाय ड्रेगन खै बेसेबां इयार्स जाखो बेखौ बुंनो हाला आरो रायजोफोर ड्रेगन दंफाङाव जानला मानला आखाइखौ दाहो मानो होनबोला बेयावहाय सु थायो आरोना सु थायो नै फिथाइया थायगासिनो दङ एकदम मोजां गायखादों नै सिरिबां फिथाइया थायदों आरो थायदों नै बेफोरावबो दोङो खामानि मानग्लालाय लांदोंसै बिराद मोजां जाखादों नै जि मोजां थायखादों मोनसे दंफाङावनो खमसे खम माने 20-30तासो जाखागोन आरो ना सफैबाय आं दानाबा जेरावहाय बोग्रि बिलाथि गायदों बे जायगायावहाय आब'मोन खामानियाव लागातार मावगासिनो सान्दुं जोंफोर फैबाय नै बेरायनो थाखाय ओमफ्राय थायनो नागिरदोंना दायो बिबार लाहांबाय ओमफ्राय मा मासावहाय ओंखारहैगोन बियो फिथाइया जानुवारि फेब्रुवारियावहाय होनना ओमफ्राय बियो मास मबे मोनसे सिस्टेम माबाया बे फिथाइया बिनिया बिबार लाहांबाय नै बावजोंफ्रा नै आब'मोन दोङो मादैमोन दोङो माने लागातार खामानिखौ मावगासिनो दोङो मानो होनबोला बेयाव बिराद गोजौ बोग्रि बिलाथि दोङो मा जातनि बोग्रि बिलाथि बेखौथ' जों बुंनो हाला ओमफ्राय बारदों आरो ना दायो फुल बारगासिनो दोङो आरो दायो जुदि जत्न लायाबालाय एसे गाज्रि जागोन इसेबां खस्थ' खालामनानै गायनाय ना आदा खामानिखौ मावगासिनो गरमबाबोथ' गरम नोंनिहाय खालामनांबाय ओमफ्राय मा जातनि दोङो सुन्दुरि दङ आपेल दङ आतसा ओमफ्राय मिस इन्डिया नामफोराबो गाजाथारलै ओमफ्राय बियो मा होननानै बुंगोन बेखौ मा मिस इन्डिया बे मिस इन्डियानि जेनेबा माबाया फिथाइनि महरा माबायदि जालायगोन गोजा एसे गिदिरा ना बे मिस इन्डिया ओमफ्राय आरो बैथिंनिया बेबो बेनो मिस इन्डियानो ना बै लामानियाबो दायो थारमाने बै आपेल बै गोदोआव जे एसे गोथां गिदिर बेखौ मा होनोमोन थाइलेण्ड बेखौ एसां खेथि खालामलाना बेखौ एसे खमायबाय गारबाय ने दायो बे मिस इन्डिया सफैबाय नै दायो बारगासिनो दङ ओमफ्राय मा मासालागि बारगोन बियो सेप्तेम्बर अक्ट'बरहालागि बारगासिनो आरो फिथाइ थायलांसिगोन बारनायजों लोगोसे ओमफ्राय खै बोसोर थायगोन बियो 3 बोसोर मेक्सिमाम लाखियो 3 बोसोर ने 3 बोसोरनि उनाव माने बेखौ दानफायनानै
गोदान होफिनगोन आरो ना मात्र 3 बोसोरा बेहा भेलिडिटिया बिनि उनाव खमायलांगोन आरो बा फिथाइयाबो फिसा जालांगोन दे थेंक इउ दे बेसेबां होयो आबो बुनो दिनावहाय 250 ओमफ्राय जानाय होना होआ साहा ओमफ्राय ओंखामखौ न'निफ्रायनो लाबोयो आरो दे थिगानो जादों न'आव जानायफोरबायदि जायालै न'आवबा बयनिसाय आरामसिन गोजानानो फैनाय जाखायो दे थिगानो जाथारदों ओमफ्राय गामिया बेयावनो ना मा गामि होननानै बुङो गिरुवा फाख्रिबारि ने बे माने गिदिर जाबाय आरो ना एसे गिदिर जाबाय बे गिदिर जानायाव आं थांनो नागिरदों बिराद मोजांखा दंफांफोरा जि मोजां जाखादों साफा खुनु माने एम्फौ जानायबो गैया माने गैया आरो ना फुल प्रडाक्ट होबाय आरो ना बेयाव फुल प्रडाक्ट होबाय बिराद गोजोखा बारिया नै आपेल बागानाव थांनोसै आपेला फिथाइ दंना गैया बेखौ दा बुंनो हाला थांबाय थानोसै आरो ना रायजोफोर बयबो सानो माने आपेलखौहाय आसामाव जाया होननानै आरो ना खिन्थु आसामावबो जायो नोंथांमोना जुदि गायनो इसाबाला गायजागोन आपेला बेनो खिन्थु फिथाइखौ खाजोब्बाय आरो ना नै आपेल बिफाङा बेनो बिराद मोजां जादों आरो फिथाइबो दङ होननानै बुंनाय खोनादोंमोन आङो आं फिथाइयाव मोनफायासै रायजोफोर बेनो जाबाय आपेल दंफाङा नै बिराद गोजौ दंखायो आपेलाबो नै आं फिथाइखौ नागिरदोंमोन नाथाय फिथाइखौबो गैला खाजोब्बाय आरो ना दायोसो माने गोदान माने बारनो नागिरदों नै बेफोर सब आपेल दंफांजोब फिथाइ थानायबाला गाहाम जागौमोन खिन्थु फिथाइयाथ' गैखाला खाजोबखाबाय दायो बारनोसो नागिरदों आरो ना माथो देनजार बुरिया माथो बेयो मा मौसुमि नामा बिलाय हा खिन्थु कमला मौसुमि कमलानि खाबिया माहानिनो बिलाय फिथाइया नै देनजार खामाथो आयौ मासे बुरिया बिलाय आं गायनोसै आं बेखौ नोंथांमोना माहाबा कमलाखौ 12 मास थायनाय नुदोंना नाथाय जोङो नैबेयावहा नैबे देनजार थायखादों बियो कमलाया नै गोलोमबाय आङो रायजोफोर बिराद गरमखा